दा बिथांखौ जौसांसे बावनानै लाबोबाय। बे समाव बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। अन्नानै बयबो आखाइ खबनानै होदो। ओरैजाय जिरायगोन। दा नैथियाव बियाबनि सागरिका दैमारि आखाइ खबनानै होयोब्ला गाहाम जायो। जोङो बिथांखौ बरायबाय। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। बिथाङानो जाबाय सागरिका दैमारि। थामथियाव जोंनि बयनिबो आगोमा सासेल' सेंग्रा। जोङो सानदोंमोन गोबांथार माने सेंग्रा नुजाथि फैगोन, बाहागो लागोन, नाथाय जोंनि सेंग्रा हान्जाफ्रा खोब खमखामोन। बिनि गेजेराव नांथाब नाजानानै जुजिनानै दिनै बे हाबाफारिसिम दावखोबोनो हादों। जों बिथांखौ दुंब्रुद बरायदों। बिथाङा जाबाय उदालगुरि जिल्लानि टंला बियाबनि सिङाव थानाय पश्चिम कुक्तिबारि गामिनि कमलेश्वर नार्जारी। बिथाङानो सासेल' लाइमोन हौवासा बादायगिरि। जों आसा खालामदों बिथांनिफ्राय जोङो मोजां फिथाइखौ मोननो हागोन। जोंनिफ्राय गोजानसिनथार जायगानिफ्राय जोङो बाहागो लानो होननानै दिनै नुजाथि फैदों। आरो जों बाख्नायनो नांगोन बिथाङानो अडिशन राउन्डनि गिबि दिनखराव गिबिसिन भिडिअ दैथायहरजेनग्रा क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि नोलोबारिनि नाराबारिनि रिमि बसुमतारी। जोंनिसिम गिबि भिडिअ दैथायहरजेनग्रा रिमि बसुमतारी। बिथांखौ जोङो दुंब्रुद बरायबाय। बे समाव जोंखौ जेब्लायबो बाथौ बिबुंसार दिनै बादायारि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ जेब्लाबो सोंथि सोंनानै खायसो खालामबाय थाग्रा जोंनि बयनि खाथिसिनथारनि उदालगुरि जिल्लानि रौता बियाबनि सिङाव थानाय 1 नं दुब्लिगाव गामिनि बादायारि नं 11 जुगामि बर'खौ जों बे समाव बरायबाय। जोंखौ जेब्लाबो सोंथि सोंहरनानै बियो बोरै जागोन, माबायदि खालामनाया मोजां जागोन होननानै खायसो खालामबाय थाग्रा, जों बयजोंबो मोजां मोनजाग्रा, जोंनाव सोंहरबाय थाग्रा जुगामि बर'। बिथांखौ जों बरायबाय। आरो बेनिफ्राय जोंनिफ्राय गोजाम ओजों सानजा रायजोनि कार्बि आंलं जिल्लानि सानजा खोला जागोन जोंनिफ्राय। आं सानजा होननानै बुंदोंमोन, निमाहा बिबाय। सानजा खोला कार्बि आंलं जिल्लानि सामेलि बसुमतारी। बिथांखौ जों बरायबाय। बिथांखौ जौ समाव फैनो थाखाय जों खावलायबाय। आरो बाथौ बिबुंसारनिफ्राय बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। जोंनि बे नैबे जायगानिफ्राय एसेल' गोजानाव सानजाबारि थानाय 1 नं सिबियारि गामिनि हुग्राजुलि बियाबनि सिङाव थानाय 1 नं सिबियारि गामि
जिल्ला सनितपुर बिथां बारसि बसुमतारी बिथांखौबो जों खावलायबाय बरायबाय। सनितपुर जिल्लानि बेलसि बियाबनि सिङाव थानाय जौगापुर गामिनि सोरांबाथि बर' बिथांखौबो जोङो जोंनि जौसांसिम बरायबाय। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जों खावलायबाय। बिथाङानो सोरांबाथि बर' गुथियाव जोङो बरायनो लादों बयनिख्रुइबो खमसिन बैसोनि साहस गोरासिन बादायारि सनितपुर जिल्लानि दिंखियाजुलि बियाबनि सिङाव थानाय गयबारि गामिनि थरायना फेहेर बसुमतारी बयनिख्रुइ बैसो उन्दैसिन देग्लाय थाखो 10 मोनगोनसो रिजाल्टफोरखौ बावहाय खालामबोदों। सोरजि बाथौ आश्रम फरायसालि थाखो 10 फरायसालि अर्थात बादायनाय समाव बिथाङा थाखो 9निमोन। बेखायनो जों बुंदों बयनिख्रुइ बैसो उन्दैसिन। दा बिथांखौबो जों बरायबाय। दा जोबथारनायाव 10 नं बादायारि जोंनि बयनिख्रुइबो खाथिसिन नैबे थावनिनिफ्राय 1.5 किल'मिटार गोजानल' न'खरनिनो जों बुंनो नांगोन जोंनि न'खरनि अर्थात नैबे जायगानि जोंनि न'खरनि उदालगुरि जिल्लानि रौता बियाबनि सिङाव थानाय रौता फोथार बाथाबारि गामिनि सुजुमा बसुमतारी बिथांखौबो जों बरायबाय। दा जोंनि जौसांसिम बरायनानै लाबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। दा बिथांखौ गावनि मासिखौ लानो खावलायबाय। बे समाव जोङो जोंनि दिनैनि हाबाफारिखौ दैदेननायाव जोंखौ सायख'गिरिनि बिबानखौ बानस'नानै मदद होनो थाखाय जों हांख्रायनाय लाबोदों। बिथांमोनानो जाबाय दा बिथांमोनखौ जोङो थोंजोङै जौसाङाव लाबोनानै जिरायहोलिया थेवबो जौसांसिम लाबोनानै मान बावनानै बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि मासियाव जों जिरायफैगोन। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ सिनायथि होनो आखायाव लादों। बिथांमोनानो जाबाय गिबियाव मुस्रि गहिन चन्द्र बर' बिथांखौ जोंनि जौसांसिम फैनानै सिनायथि लानो खावलायबाय आरो बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। बिथाङानो जाबाय जोंनि दिनैनि बिजिरगिरि गहिन चन्द्र बर'। नैथियाव जोङो बिजिरगिरि महरै जोङो हांख्रायनाय लाबोदों। बिथाङानो जाबाय मुस्रि रिटेन बसुमतारी। दा सामलायगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे बिथांमोनखौ मासियाव जिरायनो होयो। बिथाङानो जाबाय रिटेन बसुमतारी। दा जोङो थामथि सायख'गिरि महरै जोङो लादों जोंनि जायगानिनो मुस्रि बाबुल सोरां बर'। दा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाफैनो खावलायबाय आरो बिथांखौ गावनि मासियाव जिरायनो खावलायबाय। दा सायख'गिरि बिथांमोनखौ जोङो